दिनैसो लोंफेरा लोंनाय जोबोद खर' सादों आरो हाफोरखौनो गोजौ गाहाय नुदों। अनजालियानो आंखौ नागारनानै थांबाय नालाय बेनि थाखायनो बे जुमायखौनो लोंनांगौ जाबाय आङो। आं हाला गोलैलायलांबायसो आङो। मा जाबावनांगौ जाखो बे बोराय देहायाव। बेफोरबायदिबो जायो आरोना दै मा खर'खौनो लड खालामनो हायाखै आंलाय दिनैलाय। न' मोनफैबाय नामालै आंलाय। सना नों आंखौ मानो नागारनानै थांखो? आं नों नङाबा थांनानै थानो हायाना। नों आंखौ मानो थगायलांखो? आंखौ मानो थगायलांखो नोङो? नों फान्दायसुलि, नों थगायसुलि। सेन्देल नों बेयावनो थाथ' मोजाङै था, दलद था दलद। आं बेयाव जिरायनानै उन्दुलांनोसै आङो, दलद था। बोथोरालाय मासि गरम। बेफोरबायदि सान्दुं गोसा जाबाय थायोब्ला आंलाय माबोरै फिसाफोर आरो हिन्जावखौ लायफिननो हाबावनो। हाजिरा मावनानै बिराद मेंनाय मोनसै आङो। ओइ बाबु मा उन्दुबाय थाखो? ओइ साला सुवा मा उन्दुबाय थाखो? माथो आफासो। नोमाया बोरो? नोमाया अबाव थांदों बेलाय? माथो न'आवनो गैया बियो? आं मिन्थिया, सोरजोंबा खारफालांदों खोमा, नागिरहै। थोद साला सैमा, लाजिनो रोङा नामा? बे न' खाथिनि मानसिफोरा खोनाबा मा जागोन? खोनाबा मोजांसोलै आफा, नोंहा गोदानसो मोनबावगोन दा जाम्बालाय। गोदान लाबावदो नोङो आफा। लाजिनो थाखाय गन्थं गैला नोंसिनाव, बिमाबो फिसाबो। अखा नायबानो मालायनाव, खालि न'आवथ' थानो सुखुथारला नोंसोरो। मालाबा गनद्राय लानानैसो होसिगोन आं नोंसोरखौ, बेथाफोर साला। आंनो अनजालिखौ नांगौमोनलै आफा, आं अनजालिखौ जा मोजां मोनो। बे आंखौ नागारनानै थांबाय, मानो नागारनानै थांखो आं मिथिया। आंनो नांगौ, बेखौ नांगौ आफा, आंनो नांगौ। खर'सो साजोब्बाय आंनिया आफा, बिनि बाथ्रा सानैनो। नै होफैगोन आंसो लाबावनोसै गोदान, दा बावैनो लाबावनोसै आङो। नोंसोरनि बेफोरबायदि आखल आखुखौ नायनो हाथारला आङो। देलै आफा नोंनो लाबावदो, आं आइ गोदानजों बाजा बेरायनो मोनबानो जाबाय, लाबावदो नोंनो। बांद्राय बेरायबाय थायोबाथाय बाथारोलै आङो। बेफोर न'फ्रा बायलांगासिनो दं, बेखौ नुवाखै नामा नोंसोरो? बेफोरखौ साला न'आवथ' खमसेखम थानांगौना। आरो बे बिमानि फिसायाबो बहा थांमारदों? फैथोंल' बेखौबो मोनगोनसो बे आंजों। दिनै गवा बियो, मोनथारगोन बे आंजों।